नोंथाङा बे टेट क्वालिफाइडखौ सुइजारलेन्डआव सहैदोंमोन नामा? सायाव जुदि बिथांमोना जेबो खामानि मोनाखै बेस्थ जानो लुबैदों अब्ला बिथांमोनाथ' धरना होबाय थानो हायो आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। साख्रिनि एपइन्टमेन्ट मोनै जायफोर बिटिआरआव बिथांमोना जुदि धरना होबाय थानो गोसो दंबा होबाय थानो हागोन। जोंहा बिथां मानगोनां प्रमद बर' सारा डाइरेक्टलि बुंनानै होबाय मानो मा जादों आरो जाय साख्रि बिग्राफोर मा खुद्रिदोंमोन आरो बिनि उनावहाय प्रमद बर' सारा मा रिप्लाइ होखो साफ्रोमबो नायनानै लानाया गाहाम आरो गोबां फरायसाफोराबो मिथिनानै लानाया गाहाम जे पलिटिक्सआ माबायदि जायो आरो मा बेबस्था लायो जोंनि थाखाय थ' गेदेर गोलावफोरनि साननायफोरखौ जोङो एसे नायनि। टेट क्वालिफाइडखौ 75% होबाय। नोंथाङा बे टेट क्वालिफाइडखौ सुइजारलेन्डआव सहैदोंमोन नामा? जोंनि बिटिआरआवथ' दाबो 75% टेट क्वालिफाइड होआखै। नोंथाङा सुइजारलेन्डआव हैदोंब्ला अननानै सुइजारलेन्डनिफ्राय बड'लेण्डआव लाबोफिन। एजुकेशन सेक्टरखौ नोंथाङा मानो बयनिफ्राय लिगलाइजेन्स खालामखो? नोंथाङा जुदि दुरान काप खुंनो हायोब्ला नलेज फेस्टिभेल खुंनो हायोब्ला आरो साइन्स स्टेडियामखौ मास मोनसेनि गेजेराव बानायनो हायोब्ला जोंनि टेट क्वालिफाइडखौ बोसोरथाम बारब्लाबो मानो दिनैसिम होनो हायाखै? वाइ डु इउ मेक लास्ट? जों मानगोनां प्रमद बर' बिथांनियाव सोङो नोंथांनि फिसालाया जुदि नोंथांनाव सोङोब्ला बाबा आंनो मम' चावमिन जानो लुबैदों अब्ला नोंथाङा स्कर्पियन होगोन नामा? खांख्राइ मेथाइखौबो होगोन नामा? आं नोंथांमोननि मिडियानि भिउअर्स गासैखौबो जोंनि टेट क्वालिफाइडनिफ्राय हामलायथि बावहरबाय। जों दा जोबोद दुखुआव दङ। मानो होननानै बुङोब्ला जों मानगोनां प्रमद बर' बिथांनियाव सोङो नोंथांनि फिसालाया जुदि नोंथांनाव सोङोब्ला बाबा आंनो मम' चावमिन जानो लुबैदों अब्ला नोंथाङा स्कर्पियन होगोन नामा? खांख्राइ मेथाइखौबो होगोन नामा? होआ ना? आरो नोंथाङा बुंदोंमोन जेब्ला 2020आव इलेक्सन केम्पेइनाव जे आङो पावाराव फैयोब्ला आङो एजुकेशनखौ फार्स्ट प्रिफारेन्स होनाय जागोन। अब्ला नोंथाङा मानो वाइ डिड इउ मेक लास्ट? जोंखौ मानो दासिमबो लास्टआव खालामखो? एजुकेशन सेक्टरखौ नोंथाङा मानो बयनिफ्राय लिगलाइजेन्स खालामखो? नोंथाङा जुदि दुरान काप खुंनो हायोब्ला नलेज फेस्टिभेल खुंनो हायोब्ला आरो साइन्स स्टेडियामखौ मास मोनसेनि गेजेराव बानायनो हायोब्ला जोंनि टेट क्वालिफाइडखौ बोसोरथाम बारब्लाबो मानो दिनैसिम होनो हायाखै? वाइ डु इउ मेक लास्ट? मानो लास्ट खालामखो? आरो नोंथाङा बुंदों आगोलसो जे जोङो टेट क्वालिफाइडखौ 75% होबाय। नोंथाङा बे टेट क्वालिफाइडखौ सुइजारलेन्डआव सहैदोंमोन नामा? जोंनि बिटिआरआवथ' दाबो 75% टेट क्वालिफाइड होआखै। नोंथाङा सुइजारलेन्डआव हैदोंब्ला अननानै सुइजारलेन्डनिफ्राय बड'लेण्डआव लाबोफिन। आरो जों खावलायो since 2017 to 2023 Assam has appointed more than 6 times. नाथाय why not single in BTR? आसामाव जुदि 6थि खेब फोरोंगिरि थिसनथाइ होनो हायोब्ला जोंनि बिटिआरआव बड'लेण्डआव खनसेबो माने थिसनथाइ होनो हाया। आरो मिस्टार दिपेन बर' प्रेसिडेन्ट अफ एबसु नोंथाङा बुंदों आरोबाव नोंथाङा बेबायदि बुंदों जे टेट खुंबावनांगौ। जोंनि बिटिआरआव since 2017 to till 23 जोङो more than 20,000 टेट क्वालिफाइड दङ। अब्ला नोंथाङा मा डाटा लानानै टेट खुंबावनांगौ बुंखो? ना नोंथांनि डाटाया अखाफोराव थायो नामा? बे जोंनि सोंथि। आरो जोङो खावलायदों जे जोङो बोसोरे बोसोर भिक्टिमाइज जानो जों गोसो गैलिया। बेनिखायनो जों खावलायो जुदि प्रमद बर' नोंथाङा जुदि जों टेट क्वालिफाइड होनायनि साबिखौ सुइजारलेण्डआव हैदोंब्ला अननानै बिटिआरआव लाबोफिन। आरो थाबैनो बे अक्ट'बर दानावनो जोंनो फोरोंगिरि थिसनथाइखौ होनांगौ। जों गले गले खावलायो मानगोनां प्रमद बर' नोंथाङा थाबैनो बे अक्ट'बरनि दानावनो जोंनो रिक्रुटमेन्टखौ होनांगौ आरो थाबैनो एडभार्टाइज होनायजों लोगोसे जोंनि बिटिआरनि जेसेबांनाखि गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालि दं बेनि फोरोंगिरिनि समाधानखौ नोंथाङा थाबैनो होनांगौ। थेंक इउ। आसामाव फोरोंगिरि थिसनथाइ होनो हादोंब्ला बिटिआरआव मानो होनो हाया? जोबोद थाबैनो बिसोरनो एपइन्टमेन्ट होनो थाखाय हाबाफारिखौ जों लाबाय थादों एबा प्रजेक्टखौ जों लाबाय थादों। नाथाय खोथाया जाहैबाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जों SIU खौ मोनाखै। दा स्टेट गभर्नमेन्टआ जोंनियाव जिखिनि कुवेरि खालामदों गासैबो रिपर्टखौ जों हरबाय थेवबो जोङो SIU खौ मोनाखै। जेब्लायनो SIU खौ मोनगोन अब्लानो जोङो एपइन्टमेन्ट होगोन। मानोना जोंनो हागौमानि फोरोंगिरि नांगौ। जेसेबां थाबनो हागौ जोंनो फोरोंगिरि नांगौ, मोजां फोरोंगिरि नांगौ। दा नंखायनो जोङो जेब्लायनो SIU खौ मोनगोन जोङो खुनु लेट खालामाजासे थाबैनो जोङो बिथांमोननि साख्रिखौ जाय टेट पास खालामखानानै दङ, जाय गोदानै पास खालामबाय, जाय 99नि थालांनाय बे बयखौबो लानानै जोङो SIU नि सायाव बेस खालामनानै बिथांमोननि एपइन्टमेन्टखौ होगोन। खोथाया जाहैबाय जे बिथांमोना दिनै बायदिसिना धरना रेलि खालामनो हायो। आंनि लुबैनाया बे जे दिनैनि सरकाराव खुनु घुस लानानै एबा ब्राइब लानानै साख्रि होनाय बेबायदि थासारि गैया। आरो बिथांमोननो इन्टेनसनेलि जोङो होआ होननानै दोननायबो नङा। ओंखायनो बिथांमोना
साख्रिखौ जेब्लानो SIO मोनगोन अब्लानो जायफोर क्वालिफाइड बिसोरो साख्रिखौ मोनगोन नाथाय आंनि खावलायनाया बेसो जे मोननायनि उनाव जाहाथे सासे मोजां गोग्गो गुन गोनां फोरोंगिरि जायो बेखौसो आङो बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना बुंनाय बायदि हयथ' जोङो होनो हानाय नङा मानोना सरकारि प्रसेसजोंसो बियो थांगोन दा थाबैनो मोनोबा जोंथ' सेप्तेम्बरावनो होगौमोन नाथाय मोनैखाय जोङो हयथ' लेट जादों अक्ट'बराव मोनबा अक्ट'बराव होगोन नभेम्बराव मोनबा नभेम्बराव होगोन जेब्लाय मोनो अब्लानो होगोन जा बिनि सायाव जुदि बिथांमोना जेबो खामानि मोनाखै बेस्थ' जानो लुबैदों अब्ला बिथांमोनाथ' धरना होबाय थानो हायो आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया नाथाय जोङो गोसो जानानै इन्टेनसनेलि बे साख्रिखौ बिथांमोननो होआखै एबा जोङो लेट खालामदो बिदि नङा जेब्लायनो SIO मोनगोन SIO मोनखांनायनि उनाव मेक्सिमाम 20 days इन्टारभिउ लानाय रिजाल्ट होनाय बेखिनिनि गेजेरावनो एप्लाइ खालामनायनि थाखाय एसे सम होगोन जोङो गासैबो प्रसेसा कमप्लिट जागोन